Hi. What nonsense? गुफुरै गावदाङै हायलो लोफावदुरै आंजों नों समायथारगोन नोंखौ आं लांखारथारगोन नोंखौ आं लांखारथारगोन समाया सादरा उनावबो लाजाया नोंखौ लायांनो नाङा आंखौ नों मोननाय नङा आंखौ नों मोननाय नङा गुफुरै गावदाङै हायलो लोफावदुरै समाया सादरा उनावबो लाजाया गोसो नोंनि लुबैदों अख्रांनि हाथरखि थुख्लायनो इसोरा नोंखौ खिन्थादों आंजों लोगोसे जुलि जानो सिमां नोंनि बायफ्लेगोन आसायाव नोङो गेरेबगोन उन सिगां नायागारा मा सानदों मा नंदों मा सानदों मा नंदों सिनायना मोनाखै नोंनो माखौ सिनायना मोनाखै नोंनो माखौ सिनाय हाबाय बुजिबाय नोंखौनो आं सिनाय हाबाय बुजिबाय नोंखौनो आं सानना जिउआव नोंखौ सायख'बाय सानना जिउआव नोंखौ सायख'बाय गुफुरै गावदाङै हायलो लोफावदुरै समाया सादरा उनावबो लाजाया गोजौआव नोङो गाखोगोन गाज्लिना नोङो गोग्लैगोन आंखौलाय नोङो बासिगोन बुरैना नोङो थानांगोन नोंल' नङा सेंग्रा बे मुलुगाव दङ आंहा जोहोलाव बै गामियाव गोदाव सोराव जानांगोन आंनि आसायाव बै सेंग्रा आंनि आसायाव जेरै थाङो हरैनो आंखौ बरायो नों बायदि दुगिखौ आंलाय सिनायो फाग्लि बायदि जानांगोन आंनि मिजिङाव ओइ जाम्बि आंनि मिजिङाव गुफुरै गावदाङै हायलो लोफावदुरै आंजों नों समायथारगोन नोंखौ आं लांखारथारगोन नोंखौ आं लांखारथारगोन समाया सादरा उनावबो लाजाया नोंखौ लायांनो नाङा आंखौ नों मोननाय नङा आंखौ नों मोननाय नङा नोंखौ आं लांखारथारगोन नोंखौ आं लांखारथारगोन
आंखौ नों